Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Nay onनो हागोन आबैमोन दङ, आनैमोन दङ, आब'मोन दङ पार्टि जादों आरोना बिसोरो नै दाखालिनि बैसागुनि माबा फैसा सिखांनायजों दिनै खेला गेलेलायबावबाय नै बिसोरो पार्टि जानानै नायनो हागोन सोरबा सोरबा रंजागासिनो हनै आबैमोना आयंबो दङ नै आं दा नायनो फैबाय आरोना हौवा हारसिंनो केमेरा खेबै खेबै लाजिनोसो मोनलांबायला अरजाला थेवब्लाबो खेबनानै देखायनोसै नोंसिनो एसे बिसिनि इन्जय खालामनायखौ दा बिसोरो हांसो खेला गेलेनो नागिरदों आरो ओंखायनो नैबे मुसारि खोंजोबबाय माने मैगं खाथेलायगासिनो गावजों गाव माखासे रंजागासिनो बिसोर जाखांबाय आरो दायो जाबावगोन मोसाबावगोन दा एसे जाखां लोंखां खेला होबाय आरो बिसोरो रंजागासिनो नै मैगं खाथेबाय हांसोखौ हगारनानै होगोननो बे गेजेरावनो ओमफ्राय बिसोरो मैगं खाथेजोबगोन जाय गेलेग्राफोरखौ ओमफ्राय हांसोखौ हगारनानै बिसोरो नायगिरनांगौ आरो दांग्रोम दांग्रोम ओमफ्राय जाय मोनलाङो बे न'आव जाय मोनो थारमाने बियो मोनलांथायबाय आरोना हांसोखौ न'आव मोनलांथायगोन बियो माखासेया मोनजाफाया हले माखासेया मोनजाफायानो दा ओंखायनो फुरा गोसो होदों बिसोरो हांसोखौ न'आव लानानै थांनो हांसोआबो जोलाना जो मिथिलायलांला मानै हगारनांगौमोन आंनिबाथ' जोजों जोलाजों आरो बिदिबाबो जायामोनलाय नै जोलांगोन मासे सोरबा लांगोन जोला दा मारै जागोन नायनोसै एसे खेलाखौ नायनि रंजागासिनो माखासेफ्रा मा बिलाइ लागो बिसोरलाय फाख्रिना मा जाखो ए थिंथिंसो मा नियम जाखोलै बेलाय मिथिलायलांला आङो जिखुनु खेलाखौ नायनोसै आरोना नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम इन्ट्रेस्ट जागोन बायदि मोनबाय आङो बिसोरखौ नायनानैनो खेलाया जागायसिगोन आरोना बावला बारा गोबाव गैला
Siapa